portal news saलायगिरि नोंथांमोन लोगोसे जोंनि बिजनि नुजाफैनो हानाय मावथि नोंथांमोन लोगोसे आरो जा फेरेंगा क्लाबनि सेक्रेटारि नेहाथारि आरो आफादगिरि बिथांमोन लोगोसे आरो क्लाबनि सोद्रोमा नोंथांमोन जों दिनै बे हाबाफारिखौ लानायनि थांखियानो बेनोदि जोंहा दाखालि हराव जोंनि फेरेंगा क्लाबनि आगुनि नेहाथारि आरो दा बर्तमान बिथाङा फेरेंगा क्लाबनिनो सासे लेङाइ आफादगिरिमोन माने बिथाङा बिदेशियाव फुटबल गेलेनाय बादायलायनायनि माने बेयाव कचिं माने सोलिगासिनो दङ बे कचिं माबायाव बिथाङा बाहागो दायित्व मोननाय हिसाबै बिथाङा गेलेगिरि बिथांमोनखौ मोनानि ओंखाम जाखांनायनि उनाव बिथाङा न' फारसे थांनाय समाव माने माखासे दुष्कृतकारि माने दुथां आखुनि मानसिफोरा बिथांखौ गाज्रियै गाग्लोबनानै जि बिथांनि जिउ फोजोबनाय बेखौ जोङो निन्दा होनायनि मुङाव लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन सान्थियै थाहैनो हायो दा बे उद्देश्य लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ माने लानाय जादों जाहाथे जोंनि गेजेराव खौसेथि आरो गोजोना थाबाय थायो बेनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि बे हाबाफारिनि गेजेरजों खुंथाय बिफानखौ जोङो खावलायनो लुबैदों जे जाय बिथांमोना दायनिगिरि बिथांमोनखौ उचित मोनसे हमनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माने गोख्रों मोनसे साजा होनायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो दिनै नोंथांमोननि पर्टेल निउसनि गेजेरजों सरकारखौ जोङो नारसिननाय जाहैबाय आरो मिथिहोनाय जाहैबाय जोंनि जिथु थांखि बेखौ